दिनै नैबे बेलासि समाव जोङो कार्बि आंलं जिल्ला बिसानि जानानै जोङो निउज चेनेल पर्टेलनि गासैबोखौबो जोङो बरायदों। दा बे समाव जोङो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा, जोंहा जाम्बुगुरि गामिनि कार्बि आंलं जिल्ला मेरिना बसुमतारिया बेरामजों नाख्रेबजानानै हरखाबै जोंनि गेजेराव गोमानानै थांबाय। दा बिनि थाखायनो जोङो जोबोद दुखु नांदों। बे बिनानावा जोंनि बिसानि दासिम कालचारेल एसिस्टेन्ट सेक्रेटारिमोन। दा जोंहा बिनानावा जोंजों गोबां हारिनि थाखाय गोबां खामानि मावलांदों होननानै जों मिथिनो मोनो। जेरै नैबे एलबाम बानायनायानो जा, मोसानायानो जा, गोबां बेबायदि जोंनो बर' हारिमुआव बिहोमा होलांदों। दा जों बिथाङा हरखाबै बेबायदि रुंसारि जानायाव एबा बिनानावा रुंसारि जानायाव जों बिसानि जानानै जोबोद दुखु फोरमायदों। आरो बे समाव जोङो खावलायगोन आफा इसोरनि खाथियाव बिथांनि जिथु आत्माया सोरगोआव जाहाथे मोजां आलो गोजोनै जायगा मोनहैयो, बेखौ जों दिनैनि बे समाव हास्थायदों। आरो बेबायदिनो जोङो बिथाङा गोमानायाव जोंहा गोबां खहा जाबाय जोंनि बिसाया बा हारिमुआ। बिनानावा गोबां बेबायदिनो बर' हारिनि हारिमुखौ फोजाखांनायाव बा फेहेरनायाव, डेभेलप खालामनायाव गोबां बिहोमा होबोदों। जेरै ख्रिस्टि मोसानाय, बागुरुम्बा मोसानाय, जेरै फिल्म बानायनायाव बा बेबायदिनो सर्ट मुभि खालामनायाव गोबां पार्ट लाबोनानै बेबायदिनो हारिमुखौ जौगानाय फारसे दावगाहोनायनि मोनसे बिहोमा दङ। दा बेनिखायनो जोङो बिनानावा जोंनि गेजेरनिफ्राय बेबायदि हरखाब गोमालांनाया जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। जों दिनैनि समाव बेखायनो आफा इसोरनाव आरज गाबदों मोजां सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैयो। बेखौनो आङो बुंनानै फोजोबबाय। गोजोन्थों। कार्बि आंलं बिसानिबो एसिस्टेन्ट कालचारेल सेक्रेटारिमोन। आरो बेल' नङा, बिनानावा जोंनि जितु बे कार्बि आंलंनि जितु हारिमु आफादावबो गोबां बिहोमा होबोदों। जेरै गोबां जोंनि बर' हारिनि गुबुन आफादनि मिटिंफोराव बागुरुम्बा मोसानाय, हारिमुआव बाहागो लानाय, आरो बेजों लोगोसे जाखांफुबाय थानाय उन्दै गथ' बिनानावमोनखौ बागुरुम्बा मोसाहोनायावबो बाहागो लाबोदोंमोन बिनानावा। बेनिखायनो जोङो